सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन मुलुगनि अननाय साननाय गासिबो नागारनानै बे बुहुमाव सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन गासिबो रायजो राजा मिडियाफोरखौबो गासिबो साबायखर आरो आंनि अननाय खुलुमनाय होबाय बेथ' जोंनि थाखाय बा आंनि थाखाय जोबोद मोजांखा मोजां मोनखायोखा दा बेनिखायनो माने आं बेखौनो आरो खावलायगोन जाहाथे बयबो जोंखौ बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै बिमा बिफा गथ' सोलोंनानै बिफाफ्राबो गोसो गोथारै बहाय सोलोंनो होननानै हगारसारोब्ला जोंहा साबसिन गोजोननाय थागोन मानो होनोब्ला मेथाइनि थाखाय गुदि रोदा बिफां होनोब्ला बे क्लासिकेल मिउजिकखौ सोलोङा सारा गासिबो दालाइ बिलाइ फिथाइफोरबायदि दिनै रोजाबगोन गाबोननो सिरिलांगोन नाथाय जोंनि रोंनायाबो बैफोरो दालाइ बिलाइफोरबायदिनो सिरिगोन नाथाय जेब्लानाखि जोंनि बे क्लासिकेल मिउजिक भारतीय शास्त्रीय संगीत जायखौ होनदों बेखौ सोलोङोब्ला बे अराय जिउनि थाखाय मानसिनि जिउआ जोबब्लासो बियो गोमोरगोन मानसिनि जिउ जोबागौमानि बियो थांनानै थाबाय थागोन गाराङाबो जोबनाय नङा ताल मान गासिबो नलेजआ जेब्लायबो थाबाय थागोन मानो होनोब्ला बियो मेथाइनि रोदा बिनिफ्रायसो गासिबो दालाइ बिलाइ जेरावबो बियो गोहो बोलो होयो जोङो खालि बैसागु मेथाइ बा माबा मोनसे गोदान मेथाइखौल' रोजाबबाय थायोब्ला जोंना बियो एभारलास्टिं जानाय नङा दान्दिसेनिल' जागोन खालि बे बोथोरा फैयोब्ला बिलाइया खिलियो बिबार बारो फिथाइ थायो नाथाय बोथोरा जोबबानो सिरिलाङो थिग बे रोखोमनि जागोन आं बेखायनो गासैबो जोंनि गुबुन हारियाथ' मालाय सिनायनो गोरोंखा नाथाय जोंनि हारिया दासिमबो बारा सिनायनो रोङाखै मेथाइया माब्रै फैजेनदों मेथाइया बबेनिफ्राय जादों जायखिजाया जोङो जांख्राव देंखो मिलौदो गारांजों रोजाबोबानो जों मेथाइ सानो नाथाय बिनि गेजेरावबो जोबोद गोरोन्थि थालाङो बेफोरबायदि गोरोन्थिया जेब्लानाखि जोङो नैबे भारतीय शास्त्रीय संगीतखौ जोङो गोसो होनानै सोलोङा जोंनाव गियानबो हाबनाय नङा मेथाइया मा जिनिस सिनायनो रोंनाय नङा बे आरोखि बेनिखायनो आं दा आंनि लोगोफोर जायफोर बिथांमोना भकेल बा क्लासिकेलखौ फोरोंगासिनो दं बिदिनो खन्द' माने बिदि सोलोंसालि दिहुननानै फोरोंदों जांख्रिखांदों जाहाथे बेफोरो मोजाङै मोजां जानानै थाङो जेब्लायबो बेखौ लाखिबाय थायो बेनो जोंनि जांख्रिथाय जेरै आसाम सरकारा थांनाय नैबे 2023 आव जोंखौ जेरै मा होनोमोनलाय सांस्कृतिक महासंग्राम बे बुस्थुखौ जेरैबायदि जांख्रिथाय लाबोनानै जोंखौ माने दोलै नोगोरै जाज खालामदों मेथाइ फोरोंनो थिनदों जों नैबेखौबो जों बेबायदिनो जों जांख्रिखांनांगोन अब्लासो मेथाइया मा गासैबो सुबुङा मिथिगोन माने मेथाइ होननाय जिनिसा ओरैबायदि सनमान जुदि मेथाइखौ होनो रोङोब्ला बियो मानसिखौ जोबोद मेलेम गोनां गियानि मोजां मानसि खालामगोन नाथाय जेब्लानाखि जोङो मेथाइखौ सनमान होआलासिनो जानला मोनला बे थिग लामाजों आलासिनो जों सोलोंलाबायोबा रोजाबलाबायोबा खिन्थु हयथ'बा बिथांखौ मालाबा हाखराव नाख्लायगोन बेनिखायनो बेनो आंनि खावलायनाय जाहाथे सोलोंनोब्ला गासैबो गथ'फ्रा मोजाङै सोलों नैबे जोंनि भारतीय शास्त्रीय संगीत होननाय बुस्थुखौ नायगिरथों ओमफ्राय गोसो गोथारै गोगोम गाहाय जाहाथे रोदाखौ गुदिखौ संनानै सोलोङो बेखौनो आं खावलायबाय औ बे समाव रायजो राजाफोरनि थाखाय मेथाइ खननानै बबे मेथाइखौ खननो
माने गोदोनि बायदिथ' एथ' रावफ्रा सुखिला आङो खनदोंमोन 19 बोसोर बैसोआव आं दा 60 प्लास बे आरोखि अब्लाबो जि दं आं रोजाबनोसै हो सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन मुलुगनि अननाय साननाय गासिबो नागारनानै बे बुहुमाव सानसेदि सम सौफैगोन आं होमब्ला गोमोरलांफिनगोन नोंथांनि जे जोनोम जायगा बेखौ गोबां रायजो आंनि जोनोम जायगाया जाहैदों हातिबटा नैबे बिरांगाव एरिया बिरांगाव भिसिडिसि गोलैयो आरो बर्तमान गोदोबो बिरांगाव गाव पन्सायतमोन आं जोनोम मोनदों 1963 25 डिसेम्बर आं बहायनो जोनोम मोनदों बिनिनोखा आरो बिनिफ्रायनो बिरांगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननाय बिथांमोननि जायगा होनाय बा बेफोरबायदि अननायजोंनो आं बेसेखिनि आं दावगाबोनो हादों आरो आंबो जुजिदों सोलोंनो शास्त्रीय संगीतखौ जुदिও आं बिराद मोजाङै गोसो होदोंमोनब्लाबो गोदोनि समाव हान्थामेलानि थाखाय बिराद खस्थ'मोन बेवहाय आं एसे खालि रेडिअ आर्टिस्ट जानो हानायसिमल' सोलोंनानै थाथ'नाय जादों आरो आं दा आं 404 नं हातिबटा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन आं दाख्लै थांनाय 31 डिसेम्बराव आं माने आजिरा मोनबाय ओमफ्राय आं दा आंनावथ' मिउजिक स्कुल दंखायोमोन आं नैबे लकडाउननिफ्राय दोनथ'नाय जादोंमोन आं हाबो दंखायो 2 बिगा ओमफ्राय आं एबार बे धनन्जय कृष्णमोनखौनो लानानै आं एकदम सुरु खालामफिनगोन आरो एबारनिफ्राय बिल्डिं आरि गासिबखौबो आं दा नाजानोसै आंखौ गिदिर गोलावफ्रा बेसेबां अनो एखे आं बेखौ जोंनो जिउखौ जोबलांनो लुबैयो आरोखि आं फोरोंलांनो लुबैयो मिथिहोनो लुबैयो खावलायनो सानो आङो जाहाथे नायो एसे सोरखारनि हेफाजाब नङाब्ला जों हाजोबा जोंहा थोजासे माने रावहाबो रांखावरि जेबो गैया बेनिखायनो सरकारनि रायजो राजाफोरनि जों बहुत हेफाजाब लुबैयो कारन जोङो एथ' खस्थ'जों जों सोलोंबोदों खिन्थु जों दिनैसिम मालायखौ आं होनला आंनि बेलायाव आं बेफोरबायदि मोननाय आंनाव माबा गैया रेकर्ड गैया आरोखि जों फ्रि माने जाथिनि होननानै जोङो सेक्रिफाइस खालामबोदों मानो होनोब्ला माने गोदोनि दिनाव जोंनि फरायसालिफ्राव ना सियार गंसे बेरेंसि गंसे बेफोरबायदिबो गैयै फरायसालि दंमोन बर' मिडियाम बानायजेनदोंमोन ना बे समाव मामोन जोंथ' एथ' गोरोंबो नङामोन जों मेथाइ खननो गोसो दंमोन नाथाय जोंजों हेफाजाब होनो हारमोनियाम गैया दायना तबला गैया सोरबा सासे दामनो गोरों गैया अब्लाबो जोंखौ रायजो राजाफ्रा जोंखौनो रायजो राजा बै बिथांमोननो दिन्थिनानै थाइसे थाइनै रां खामायनानै माने फरायसालिफोर फसंनायाव हेफाजाब सहाय लादोंमोन आरो बिसोरो जोंबो गोसो गोथारैनो बिथांमोना लिंहरोबानो जों थाङोमोन बिथांमोना जि थाइसे थाइनै मोनो टिकेट दाननानै जोंखौ नायहोयोमोन आरो बे एकदम सैथो खोथा बहुत बेफोरबायदि खस्थ' जों दंमोन बर'फ्रा जों बेफोरखौ सेक्रिफाइसखौ जों खालामबोनो मोनबाय दा गतिके बे समावबो जोंहा थोजासे माने अहल बहल रांखौ जों मोना अब्लाबो जि हायो जोङो एसे एनै रायजो राजानाव बिगोन सोरखारनावबो बिगोन अब्लाबो जों जोंनि मावनांगौ थांखिखौ जों नागारनाय नङा नोंथांनि रेडिअ आर्टिस्ट जानायनि जारिमिनखौ ससे फोरमायनो हागोन माबोरै जानो हागोन रेडिअ आर्टिस्टखौ माने ओरैबायदि जादों जोंना नैबे बिरांगाव एमइ स्कुल ओमफ्राय गुवाहाटी फेकाल्टी हाई स्कुल मोनसे माने बे फेकाल्टी हाई स्कुलनि बिगुमाया नैबे कुकुरमारियाव इस्टार्न स्टिल मोनसे कम्पानि दंमोन नालाय बिथांमोना बहाय थांलाय फैलाय खालामोमोन ओमफ्राय बै फरायसालि ओमफ्राय नैबे जोंनि बिरांगाव फरायसालिया मोनसे सामार केम्प बानायदोंमोन हो
बे सामार केम्प बानायनायाव जोंथ' लकेलनि आर्टिस्ट जाबाय नालाय मनरन्जन ब्रह्म आरो आं जों बेवहाय मेथाइ रोजाबबाय ओमफ्राय दाना बिथांमोना डिसिसन लाबाय माने बै फेकाल्टि हाई स्कुलनि बिगोमा ओमफ्राय नैबे जोंहा बिरांगाव एमइ स्कुलनि हेडमास्टार आदै मतीन्द्र बसुमतारी बिथांमोना रायलायलायबाय माने जोङो मोनसे मेम'रि दोननो जों मोनसे माबा मेथाइ माने जोंखौ लं प्ले खेलाथ' लं प्लेसोमोन नालाय केसेटबो गैयामोन बे थोरसिसोमोन बेवहाय जोंखौ माने अल ट्राइबेल कार्बि राभा मिसिं ओमफ्राय बागानिया बर' जोंखौ मोनसे बारे बर'निया अखम होननाय मोनसे माबा बहनदोंमोन आरोखि 1984आव जोङो बेखौ रेकर्डिं खालामदों ओमफ्राय बिदिनो 84निनो माबायाव रंजालि बैसागुआव गुवाहाटी आमबारि फिल्डआव बेखौ माबा खालामदों आरोखि दिहुनजेननाय जाबाय आरो रिलिज खालामबाय ओमफ्राय लगे लगे बेखौ मोनसे गुवाहाटीनि सासे माने लन्डनाव थाहैग्रा दंमोन बिथाङा लानानै थांदों बे समनिफ्रायनो हर गेजेराव खोनानो मोनदों माने लन्डननिफ्राय जोंनि बेफोर मेथाइखौ फोसावबाय थायोमोन आरो बेबायदि आरो ओमफ्राय बिनि उनावनो रेडिअ जिहेतु गुवाहाटीयावबो सहैखाबाय नालाय मोनसे माने रेडिअ सेन्टारनिफ्राय फर्म लानानै थांफानोसै होननानै फर्म लानानै एप्लाइ खालामबाय ओमफ्राय आङो 1985नि आगस्टआव रेडिअ सेन्टाराव माने इन्टारभिउ होबाय आरोखि अडिसन ओमफ्राय बे अडिसनखौ आंखौ सोर लादोंमोन माने गुवाहाटी मिउजिक कलेजनिनो बिथां प्रदीप कुमार ब्रह्मआ लादोंमोन आरो ओमफ्राय आङो नै दा आगोलाव जि मेथाइ खनदोंमोन आं बेखौनो खनदोंमोन बिथाङा जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय नों बे समावनो सेलेक्टेड जादोंमोन ओमफ्राय कन्टिनिउ रोजाबबाय थानाय जादोंमोन नाथाय रोजाबोब्लाबो दुखु नांथावदि जों रेडिअ सेन्टाराव थाङोब्ला खुनु दामग्राफोरजों जों सिगां एसेबो प्रेक्टिसबो खालामनो मोना डाइरेक्ट जों थांबाथाय स्टुडिअआव जोंखौ सोबाय दामग्राफ्रा दामबाय जों खनबाय बेखायनो जोंनि मेथाइफ्रा खोनासंथाव जायामोन खालि दा नैबे जायखौनाखि लं प्ले डिस्क बानायदों बेखौल' खोनासङोमोन आरो बेखायनो रेडिअनि आंनि जिखिनि खननाय मोनसेबो मेथाइखौ रावबो गोसोआव लाया आरो गैयाबो खिन्थु आं बहुद रोजाबदों बेबायदि आरो दिनैसिम दोंबेसे मेथाइ खनबोदों मेथाइआथ' माने आं बेबायदि रेडिअआवथ' फ्राय दङ 100थासोनि बारा दङ ओमफ्राय उनावथ' थांनायबो जायाखिसै ओमफ्राय केसेटबो सेरखम आं दिहुननायनि स्कप मोनाखिसै मानो होनोब्ला आंहा न'खराव रावबो गैया बोरायाबो माने ओरैबायदि डिउटि बिसोर माने गावनि जिउखौ बन्दक दोननाय बायदिसोमोन ओमफ्राय आंनि होननाय आंगो होननाय रावबो गैया गथ' गथाय नायनो आंहाबो ओरै स्कुल दङ गथ'फोर फरायनाय दं बेवहायनो आं बेबायदि द्रप थानांनाय जादों अब्लाबो गोसो जुजिनानै आङो 2005आव मिउजिक स्कुलखौ खुलिथारदोंमोन आरो